बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां रायजोआव बावैनो गायसनसिगोन आपेल मबाइल फेक्टरि रोजा रोजा बेकार लाइमोनफोरा बे फेक्टरियाव खामानि मावनानै रां आरजिनो हासिगोन नंगौ रायजोआव बावैनो गायसनसिगोन आपेल मबाइल मैन्युफैक्चरिंग इउनिट रायजोखौ जौगाखांहोनो बेकार लाइमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनो मोनसे गोदान थांखि लानो सिगांदों आसाम सरकारा रायजोआव आपेल मबाइल फेक्टरि गायसननो प्लान खालामदों मुलुगनि मुंदांखा आपेल मबाइलखौ गुबुन हादरजों लोगोसे भारत हादरावबो दिहुनसै नाथायब्लाबो दिनैसिम हादरनि दाब दाब रायजोआव आपेल मबाइल फेक्टरि गैया रायजोनि गिबि मन्त्रि हेमन्त बिथाङा बावैसो सान सिगां बेंगालुरुआव दावबायनानै फैदों बेंगालुरुआव दावबायनाय समाव रायजोनि गुवाहाटी नोगोराव आपेल मबाइल फेक्टरि गायसननानै रोजा रोजा बेकार लाइमोनफोरखौ खामानियाव थिसननाय गावनि लुबैनायखौ फोरमायनानै होयो हेमन्त बिथाङा नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ न्यूरो थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ न्यूरो थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन